हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे। ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' गासिबो मिथिखाजोब्बायानो जानांगौ बिश्वकर्मा फुजा दिनै। ओमफ्राय जोंहा न'आव होयो नालाय दा होनो नागिरदों नोंथांमोननिसिम बयखौबो हेपि बिश्वकर्मा फुजा। नायलांबाय थादो भिडिअखौ। गय फाथैयाव जाना होना दोनखाबाय जासिम दोनहैना मोथिखांजा No money, no money. बाबुआ जा स्टार खालामखादों माने जायनो खुलुमो बेजोंनो खुलुमफानो माबानो एकदमबारे बेखौ जोङो जा रायज्लायग्रा जादोंना दा रायज्लायहांनाय नालाय एकदमबारे माबा माबि खालामबाय थायो स्टार खालामबाय थादों। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोंहाबो फुजा खालामनाया जोब्बायानो होनजाबाय। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोनलाय। बाय बाय। Babuabw patah kemari kemana? Hello, hello, happy Biswakurma Puja. Mami ni yang pundu. Mami ni yang pundu. Macam itu kan? Babu ni yang pundu, babu ni yang.